फंबाय दिनै भिडिअ'आव दिनै जों माबा राग फुजानि भिडिअ' फैदों दिनै राग फुजानि माबायदि जायो असमियाफोरनि पलिटिक्सखौ दिनै जों देखायबोदों माने दिनै राग फुजानि भिडिअ'खा आरो माने जेनेबा बारा सिम्पोलखौथ' जों बुजिया माने दिनै राग फुजानि माबायाव हाबफैदों भिडिअ'खौ मोजां मोनोबा लाइक बानाय आरो सापर्ट बानायलां উনাবার সেই গেটসমূহত এখন বাইক আছে AS02A S1529 তেখেতক অনুগ্ৰহ কৰি আমি তেখেতৰ বাইকখন আমি রাগ পূজা আহি কেনেকুৱা লাগিছে হা রাগ পূজা আহি কেনেকুৱা লাগিছে दिनैनो इसोरनो माने दिनैनि दिनाव मामा इसोरनो मोसागोन कृष्ण কি হয় তুমি এতিয়া কি হ'ব কৃষ্ণ না কি হ্যাঁ কৃষ্ণ কৃষ্ণनो কৃষ্ণ थाखोमादो लाजिदो लाजिनाथ' ओरैबायदि कृष्णनो ओरै एसे सिङाव देखायबावनि माने बेयाव माने देलायहोयो मामा होयो आरो माने हौवा हक हिन्जाव हक सबबा इयाव देलायहोयो देलायनायफोरखौ नायबाय था इयाव माने फुरा देलायहोजोबो आरो माने ओजों माने कृष्णआ दङ इयाव माने मा नांगौ इयाव रायजोनि कमिटि जेने बै माने रायजोफोरनि माने मामा आरो जेनेबा इयाव माने सब मामा आरो नै बेनो मेना जों माने बुंनो गोनाङा बेनो आरो माने कृष्ण जागोना बेनो ओला इफाले देखावसोन न नै बेनो माबा कृष्णआ माने बे माने कृष्ण जागोन आरो राधा माने दा कृष्णखौ माबागासिनो दं ओमफ्राय आरो दा राधाया फैगासिनो दं दसे उनाव जागोन बेखौ मेकआप बानायगासिनो दं दा दाबो माबा राधायानो गैया माबा कृष्णआल'सो दं কি বলে কয় তো করবাসুর कंकसुर बियो माने दिनै माबानि कंकसुर होनो बिखौ दिनै फांसननि दा माने देलायहोगासिनो दं बिखौ माने दा दसे थानानै बैयाव थांसिगोन आरो माने माबायाव फुजायाव जोबोद मानसि जायो जानायाथ' मन्दिरा बेनो उमाव पारेम ना इफाले बोला उमाव पारेम नङा इफाले भिडिअ बनाव या नै बेनो आरो माने माबा जोंनि माबा जाग्राया मन्दिरा बेनो मन्दिरा बेनो फुरा ब्रड बरिया जायो बिउटिफुल बिदि बायदि माने जोंनि अस्कार बेल' बेनो आरो आसामिसनि इयाव बिराद मोजां जायो राग फुजा जायो बहुत मोजां
साखाफोरा इसोरनो Pura lain nanggasin dong एकदम मोजां थाखाय nó điều lắm là này ba nhiều trở lên itu ki kuribo hah bonde itu ki kuribo itu tuh loise ki kuribo kokson mana diulanan mama dilanan thangna dong mana bujan थाखाय जानायाथ' गोबां मानसि जादों गोबां मानसि जानाय Nơi जों दा मामा पानिपुरि जानो फैदों नै लोगोफोर लाबाय नै बिथांनाव जों दा नै बेनाव पानिपुरि जानो फैदों नो पानिपुरि भालकै बनायना दे जों दा पानिपुरि जानो फैदों दा लोगोफोर दसे सम वेट बानायबाय था जों पानिपुरि जागासिनो दं दा पानिपुरि गासिनो दं नालाय माने दा दसे टाइमनि थाखाय एसे माबा थादों